खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हरखाबै भुटाननिफ्राय फैनाय दैया अदालगुरिनि खाग्राबारि ओनसोलाव लोमसावफैदों सिंग्रिबारि दलाचुबा जोनोमपुरि नलबारि आरो बाथाबारि गामियाव दै लोमसावनायनि थाखाय रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानो गोनां जादों भुटाननिफ्राय फैनाय दैया सुख्लाय दैमानि माथावरि सिफायनानै लोमसावदों जायजों गोबां खहा जादों न'बांफोरा खहा जादों जिब जुनार दाउ अमा बोरमा सिलिंखार जादों संग्रा खावग्रा बासन पत्रफोराबो गोजावलांदों माइ माइरं खहा जादों होननानै दुखु फोरमायथिदों लोमसावजानाय रायजो राजाफ्रा बेराफारसेथिं राहा बादा गैया बेनिखायनो राहा बादा लुनानै होनानै जानाय लोंनायनि राहा खालामनानै होनो थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों दैजों लोमजानाय रायजो राजाफ्रा न' बां जिब जुनार खहा जानायनि अनगायैबो लुबाय थानाय दलाचुबानि गाहाय लामायाबो दैबाना जानायनि थाखाय सिलिंखार जाजोब्बाय बेनिखायनो बे लामाखौबो थाबैनो लुनानै होफिननो थाखाय इन्जिनियार आरो थिकादारफोर जाय बे लामाखौ मावदोंमोन बिथांमोनखौ खावलायहरदों रायजो राजाफ्रा बेनि अनगायैबो सिसुबारियाव दैजों लोमजानाय सुबुंफोरा जेंनायाव दं होननानै फोरमायथि हरदों दैबाना जानायनि थाखाय न' बां हा हु खुरखा जादोंमोन नाथाय थांनाय 2 सप्तानिफ्रायनो जेबो रेशन गैया बेनि अनगायैबो दैबानाजों खहा जानायनि थाखाय एकाउन्टआव रां हाबगोन होननानै सोरखारा बुंथिदोंमोन नाथाय बे राङाबो दासिमबो हाबाखै बेनिखायनो बेफोर गासैबो जेंनानि सायाव राहा खालामनानै होनो थाखाय बिटिसि सोरखारखौ खावलायहरदों रायजो राजाफोरा क'क्राझाराव खुंजानाय बड' नेशनेल कन्वेन्शना मैया 1 आगस्टआव जोबनानै थांबाय नाथाय मानि सायाव सावरायनाय जाखो आरो मा थांखि लानाय जाखो बड' नेशनेल कन्वेन्शनाव बेनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मा फोरमायथिदों फैजों मिथिनानै लानि बिथाङा फोरमायथिदों दि मैया खुंजानाय बड' नेशनेल कन्वेन्शनाव बर'नि गासैबो आफादफोरखौनो हांख्रायहरनाय जादोंमोन एबसु आरो इउपिपिएलखौबो हांख्रायनाय जादोंमोन नाथाय माखासे जेंनानि थाखाय बिथांमोनहा नुजाथिफैनो हायाखै फोरमायथिबावदों दि बर' हारिया दा जि खैफोदाव दं बेखौ माबोरै मोजां थासारियाव लाबोफिननानै बर' हारिखौ दैदेनलांनो हायो बेनि सायाव बड' नेशनेल कन्वेन्शनाव थांखि लानाय जादों आरो बर' हारिखौ माबोरै खौसे खालामनानै जोंनि मोन्थायखौ माबोरै मोनफिननो हायो बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बर' हारिनि इयुना दिनै खोमसि मोनखानाय मोन्थायफोरा मोनफानि उनाव मोनफा दिनै थांफिनजोब्बाय बिटिसिनि 6 शेड्युलनि गोहोखौ लांफिनजोब्बाय बेफोरखौ माबोरै रैखाथि होनो हायो बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथि बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि बर' हारिनि आफादफोराबो खौसे नंला गावजों गाव एना एनि जानानै दं दिनैनि दिनाव बर' हारिखौ लानानै सानग्राफोरा आरो बर'नि मेलेमजिबिफोरा बर' हारिखौ लानानै खाफाल हमदों होननानै फोरमायथि बिथाङा बेनि अनगायैबो हारिनि थाखाय जिउ बावनानै सोमावसारनाय एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे केडारफोराबो दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै जायफोर जोबथेसालिनि बायजोआव दं बिथांमोनहाबो आलाय-सिलाय जानानै दं होननानै फोरमायथियो आरो बिटिआर गोरोबथायाव जुदि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै एनडिएफबिफोरखौ उदां खालामाब्ला गोरोबथा खालामा होननानै गोख्रों बुंथिनाय मोनबा बिथांमोनहा उदां जानो हागौ होननानै बुंथि बिथाङा बेराफारसेथिं रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय एनडिएफबि बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय राहा लानायनि सायाव सोरखारा जेबो खोथा बुंथिया आरो बर'नि दैदेनगिरिफ्राबो जेबो बुंथिया बेफोरनि थाखायनो आलादा बड'लेण्ड दाबिनो थाखाय फैगौ 8 आगस्टआव दिल्लीनि जन्तर मन्तराव थांनानै सोमावसारहैगोन होननानै बुंथियो बिथाङा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव मानो दानो आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो नागिरदों होननानै बिटिआर गोरोबथा खालामग्रा माखासे सुबुंफोरा बुंथिदों नाथाय रायजो राजाफ्रा बड'लेण्डखौ लुबैयो बिटिआर गोरोबथाजों बर'फ्रा गोजोननाय गैया बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथाजों बिश्वनाथ आरो सनितपुरा हाबाखै नाथाय आलादा बड'लेण्डआव संकसनिफ्राय सदियासिम लांगोन जाहाथे गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया हाबो बेनि अनगायैबो आलादा बड'लेण्ड दाबि खालामनायजों सोरखारा जोंनि थाखाय जि खामानि मावनो गोनांफोर दङ बेफोरनि थाखाय सोरखारा प्रेसाराव फैगोन होननानैबो फोरमायथिबावो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा सुपार 50नि गेजेरजों आईआईटी एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय कचिं होनाया मैयानिफ्राय जागायबाय प्रमद बर' बिथाङा बेखौ बेखेवनानै होबाय आरो बेयाव 38 फरायसाफ्रा सायख'जानो हादों होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि सायख'जानाय बिथांमोननो 11 दानसिम कचिं होनाय जागोन बिजाब होनायजों लोगोसे थानायनि जायगा फरायनायनि थाखाय खथा आरो थाखो खथा बायदि बायदि गासैखौबो होनाय जागोन बेनि अनगायैबो गासैबो आयदानि सायाव फोरोंथाय होनाय जागोन आरो फोरोंगिरिया माखासे आयदाखौ अनलाइननि गेजेरजों फोरोंहरगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ जायफोर फरायसाफोरा आईआईटीनि एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय कचिं लानो दिल्ली मुम्बाइ बायदिफ्राव थांनानै कचिं लाहैनो गोनां जायोमोन बिथांमोनहा दा
जायगायावनो थानानै कचिं लानो हासिगोन होननानैबो फोरमायथिबावो। IIT नि अनगायैबो UPSC इन्ट्रेन्स एग्जामनि कचिंनि थाखायबो फैगौ 5 आगस्टआव आनजाद खुंगोन। बेनि थाखाय दासिम सा 1400नि गोबां फरायसाफोरा एप्लाइ खालामबाय। बेनि गेजेरनिफ्राय सा 50खौ सायख'नाय जागोन आरो बिथांमोननो दिल्लीयाव UPSC इन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय कचिं होनाय जागोन। बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो IAS, IPS, ACS, APS आरो गुबुन गुबुन आनजादाव उथ्रिसारनो हागोनखौ मिजिंथियो होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बेनि थाखाय बिटिआर सोरखारा मदद होगोन होननानैबो फोरमायथिबावो। मेडिकेलनि थाखायबो फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बरनिफ्राय कचिं होनो थाखायबो कचिं सेन्टारफोरजों सावरायगासिनो दं होननानै फोरमायथिदों आरो गेलेनायनि बिथिङावबो जायनाखि काउन्सिल लिग जानो थांगासिनो दङ बे काउन्सिल लिगआ जोबखांनायनि उनावनो मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जागोन आरो मोजां फोरोंथायनि थाखाय ब्राजिल, आर्जेन्टिना बायदिफोराव दैथायहरनाय जागोन, नङाब्ला मोजां कचखौ जोंनियाव लाबोनानै फोरोंथाय होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो प्रमद बर' बिथाङा। बे दाना सावन दानाव महादेब एबा शिबखौ गोबां सुबुंफोरानो सिबियो। सावन दाननि मोनफ्रोमबो समबार बारायाव शिबखौ सिबियोबा गाव गावनि हास्थायनाया जाफुङो होननानै गोबां सिबियारिफ्रानो फोथायो, जायनि थाखाय सावन दाननि मोनफ्रोमबो समबारखालि लोब सुबुंफोरा बिफा शिबखौ फुजिनो थाखाय ओंखारो। नाथाय बिफा महादेबखौ फुजिनो थांनायावनो दुखुनांथाव जाथाय मोब्लिब बोगथाब जानानै सा 10 सुबुंफोरा जिउ खहा। बे जाथाया सोनाब बंग'नि कचबिहार जिल्लानि मेखलिगंज पुलिस थानानि सिङाव थानाय धरला दालाङाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला सा 27 सिबियारिफोरा गंसे पिकआप भेनजों जलपेशआव थानाय महादेबनि थानसालि फारसे फुंनि समाव थांगासिनो दंमोन। जायनाखि बिथांमोनहा गारियाव डिजेबो दामदोंमोन आरो डिजे दामनो थाखाय जेनेरेटरबो लांदोंमोन। बेनिखायनो जेनेरेटरनि ताराव जेंना जानानै बेजोंनो बोगथाब जानायनि सन्देह खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला सा 27 सिबियारिनि मादाव सा 10 जिउ गोमानो गोनां जादों आरो सा 19 जोखोम जादों। जोखोम जानायनि मादाव सासेया गाज्रियैनो जोखोम जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जोखोम जानाय गासैबो सिबियारिफोरखौनो फाहामथायनि थाखाय जलपाइगुरिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआव नर्थ इस्टनिफ्राय फिन मेडेल देरहासारनो हाबावबाय। मुङा सुशीला देवी, बिथाङा मणिपुरनि थागिबि। 48 केजि खथायाव आइजोफोरनि जुदु गेलेनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों बिथां सुशीला देवीआ। बिथांनि अनगायैबो मैयानि सानाव विजय कुमार यादवआबो 60 केजि खथायाव जुदु गेलेनानै भारतनि थाखाय ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों आरो हारजिन्दर कौर बिथाङाबो आइजोफोरनि 77 केजि खथायाव लिरथाय दैखांनानै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। कमनवेल्थ गेम्सआव भारतआ दासिम 9 मेडेल देरहासारनो हाबाय। 9 मेडेलनि मादाव 3 सनानि मेडेल, 3 सिलभार मेडेल आरो 3 ब्रन्ज मेडेल। बेनि मादाव सनानि मेडेलखौ मीराबाई चानू, जेरेमी लालेरिनुंगा आरो असिन्त शिवली बिथाङा मोननो हादों। सिलभार मेडेलखौ सुशीला देवी लिखमाबाम, संकेत सरगार आरो बिन्द्यारानी देवी बिथाङा मोननो हादों। ब्रन्ज मेडेलखौ हारजिन्दर कौर, गुरुराज पुजारी आरो विजय कुमार यादव बिथाङा मोननो हादों। गोरोन्थि सुबुंखौ एरेस्ट खालामफ्लांनायनि थाखाय कर्नाटक सोरखारनि सायाव 5 लाख रांनि जुरिमाना फोनांदों। बे जुरिमानाखौ कर्नाटकनि हाइकर्टआ फोनांदों। रिपर्टनि बादिब्ला दायनिगिरिनि मुं आरो बिफानि मुङा गुबुन दाय गैयै सुबुंनि मुंजों आरो बिफानि मुंजों एखे जानायनि थाखायनो गोरोन्थियाव दाय गैयै निंगा राजु एन मुंनि सुबुंखौ कर्नाटक पुलिसआ एरेस्ट खालामफ्लांदों। दाय गैयै सुबुंखौ गोरोन्थियै एरेस्ट खालामनायखौ लानानै निंगा राजु एन बिथाङा केस फाइल खालामदोंमोन। बेनि उनावनो जास्टिस सुरज गोविंद राज बिथांनि बिजिरनायाव मोजाङै सिनायालासे दाय गैयै सुबुंखौ एरेस्ट खालामनायजों मानहानि जानायनि थाखाय आरो उदाङै थानो हानायनि मोन्थायखौ खहा खालामनानै होनायनि थाखाय कर्नाटक सोरखारनि सायाव 5 लाख रांनि जुरिमाना फोनांदों कर्नाटक हाइकर्टआ। आरो बे रांखौ दाय गैयालासे हमजानाय सुबुंनो होनो थाखाय बिथोन होदों कर्नाटकनि हाइकर्टआ। सोरखारा बे 5 लाख रांखौ गाव होआलासे जाय पुलिस अफिसारा मोजाङै बिजिरालासे एरेस्ट खालामदों बेनिफ्रायबो आदाय खालामनानै दाय गैयालासे हमजानाय सुबुंनो होनो हागोन होननानैबो अर्डार होदों। देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर खामनायनि थाखाय सा 10 सुबुंनि जिउ खहा। मध्य प्रदेशनि जबलपुरनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। जबलपुरनि निउ लाइफ माल्टि स्पेशियल हस्पिटालाव अरा खामदों। हस्पिटालनि गाहायनि खथायाव सर्ट सार्किट जानायनि थाखायनो अर नांनायनि सन्देह खालामनाय जादों। गिख्रंथाव अर खामनायखौ खोमोरनो थाखाय गोबां अर खोमोरग्रा गारिफ्रा फैनो गोनां जादों। अर खामनायनि थाखाय गोबां बेरामिफोर आरो स्टाफफोराबो बिल्डिंनि सिङावनो नांथानानै थानो गोनां जादों आरो बे गिख्रंथाव अर खामनायजोंनो देहा फाहामसालियाव थानाय गासै सा 10 सुबुंफ्रा थैनो गोनां जादों। जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआव अस्ट्रेलियानो बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हाबाय।
गासै मोन 77 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 36 सनानि मेडेल 20 सिलभार मेडेल आरो 20 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ इंलेन्ड गासै 54 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 21 सनानि मेडेल मोन 22 सिलभार मेडेल आरो मोन 11 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ निउजिलेन्ड मोन 13 सनानि मेडेल मोन 7 सिलभार मेडेल आरो मोन 4 ब्रन्ज मेडेल गासै मोन 24 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि उनाव दङ कानाडा मोन 6 सनानि मेडेल मोन 11 सिलभार मेडेल आरो मोन 6 ब्रन्ज मेडेल गासै 33 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि उनाव दङ साउथ आफ्रिका मोन 5 सनानि मेडेल मोन 3 सिलभार मेडेल आरो मोन 4 ब्रन्ज मेडेल गासै 12 मेडेल बेनि उनाव दङ भारत मोन 3 सनानि मेडेल मोन 3 सिलभार मेडेल आरो मोन 3 ब्रन्ज मेडेल गासै मोन 9 मेडेल देरहासारनो हाबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों